हमग्रो बोनानै लाबोबाय आंखौ अभी मजा आएगा ना भिड़ो सोरबा सोरबा कमेन्टआव बुंदों आरोना सोरबा मोजांबो खालामदों सोरबा गोसोआव दुखु मोननानै सोरबा बायदिया एसे माने थाब देखायनि थाखाय एसे बायदिसिना बुंनो हमदों आरोना नायदो लोगोफोर माने हाम्फेया केकखौ जाख्लानानै दोनखालायबावो आरोना इदिसो जायोलै केक हानांगौआ नायलाय जाख्लाजोबना दोनबाय साइड साइडनिखौ जाख्लाजोबना दोनदो हाम्फेया केक हानांगौखौ माने लाबोनायावनो बायबाय आरोना केकआ माने साइड साइडआव माने नाथुम नुथुम लाबोनाय जाबायना आङो बेलेग मालबो लाबोदोंमोन बेनोसै लोगोफोर माने जोंनि दा बड' कापोल इउटुब चेनेलखौ नोंथांमोना जोबोद सापर्ट खालामनानै दिनै 50K साबस्क्राइबार कमप्लिट खालामबाय बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिहरबाय बयनिसिमबो जोंनि भिडिअ नायनानै मोजां मोनग्रा नोंथांमोननिसिम रायजो राजा बिदा फंबाय बयनिसिमबो गोजोननायखौ जासिहरबाय दा दिनै जोङो माने 50K साबस्क्राइबारखौ दिनै माने गोसोआव लानानै आरो बे नाम्बारखौ गोसोआव लाखिनानै जोङो माने दिनै फिसा सेलेब्रेसन ओरैनो माने गोसोआव थानायनि थाखाय दिनै मेम'रिस बायदियै केक हानो नागिरदों आरोना लोगोफोर नोंथांमोना जोंनि दा बड' कापोल चेनेलखौ गोबाङानो नायो आरोना दा बड' कापोलाव जोङो बिदिनो भिडिअ बानायनानै न'खरनि फारसे जोङो फेमिलि ब्लग लाबोबाय थायो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना गोबाङानो जोंखौ सापर्ट खालामदों आरो सिगांनिफ्रायनो सापर्ट खालामबोगासिनो दं नोंथांमोना बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासियो बयनिसिमबो दा दिनै जोंनि दा बड' कापोल इउटुब चेनेला नोंथांमोननि सापर्ट आरो अननायनि गेजेरजों नोंथांमोना माने जिनाखि जोंनि भिडिअखौ नायनानै बयनिबो वाट्सएपफोराव लिंकफोर होनानै शेयार खालामो फेसबुकआवनो शेयार खालामो नोंथांमोना गासिबो माने बिदिनो शेयार खालामो नोंथांमोना जेसेबांनाखि जोंनि भिडिअखौ नायो दिनै माने नोंथांमोना नोंथांमोननि अननाय आरो सापर्टखौ देखायबाय दिनै देखायनानै नोंथांमोना जोंखौ 50K साबस्क्राइबार जोंनि इउटुब चेनेलखौ 50K साबस्क्राइबार माने 50,000 साबस्क्राइबार आरोना कमप्लिट खालामबाय नोंथांमोना बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिहरनो सानो बयनिसिमबो लोगोफोर बे भिडिअखौ स्पन्सर खालामदों रामि नबला नोंथांमोना रामि नबल एप्सखौ डाउनलड खालामोब्ला 41 रुपिस बनास मोनगोन आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होखानाय दङ आरो कमेन्टआव पिन खालामखानाय दङ थाबैनो रेजिस्टार खालामदो रेजिस्टार खालामनानै नोंथांमोना गेम गेलेनानै दैलि आर्निं खालामबाय थानो हागोन आरोना दा नोंथांमोना इयुनावबो बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै जोङो माने आसा थाबाय आरोना नोंथांमोननिसिम दा जिनाखि नोंथांमोना जोंनि भिडिअखौ गोबाङानो नायनानै मोजां मोजां कमेन्ट खालामो दा बिदिनो जोंबो फेमिलि ब्लग लाबोबाय थायो आरोना बिदिनो जोंनि न'खराव जोङो बोरैहाय माने संसार जानायाव बोरैहाय जोङो मा खालामलांबाय थायो मा खामानि मावो बेफोरनि फारसे जोङो फेमिलि ब्लग लाबोयो आरो आंनि गुबुन मोनसे चेनेलाबो 100K साबस्क्राइबार कमप्लिट जानो थांगासिनो दङ नोंथांमोना बेखौबो एसे अनब्लानो जाबाय आरोना बेखौबो एसे सापर्ट खालामब्लानो जाबाय जाहाथे बेहायबो आङो नोंथांमोननि अननायखौ माने नुनो मोनो नोंथांमोननि सापर्टखौ दा बेनोसै लोगोफोर दिनै माने 50K साबस्क्राइबार कमप्लिट जानायनि थाखाय दिनै मोनसे फिसा ओरैनो जोङो केक हानानै दोननो नागिरदों आरोना जाहाथे बियो नोंथांमोननि अननाया नोंथांमोननि आशीर्बादा दिनै माने मोनसे बे मेगाजिन बायदि जानानै थायो मेगाजिनथ' नङा जेनेबा मोनसे माने प्रुफ थायो आरोना 50K साबस्क्राइबाराव बिथाङा बिदि खालामदोंमोन बिदि सेलेब्रेसन खालामदोंमोन होननानै दा जोङो रावखौबो लोगोफोरखौ लिंहराखै माने इमारजेन्सिसो खालामदों आरोना लोगोफोर दा हाम्फेजों आंजोंनो सानैजोंनो दा ओरैनो बे मेम'रिस थानायनि थाखाय मेम'रिस दोनलांनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट मोनबाय नालाय दिनै दा बेखायनो जोङो 50K साबस्क्राइबार कमप्लिट जानायनि थाखाय माने दिनै फिसा केक हानोसै आरोना दा हाम्फेयाथ' बारा जेबोखौनो बुङा ओमफ्राय नै रानियाबो जोंना दुस्थ' खालामबाय थायो नालाय ओमफ्राय एसे उनाव देखायगोन आरोना दानो देखायथ'वा एसे उनाव देखायसिगोन रानियाबो माने दा 3 मान्थ जानो थांगासिनो दङ 3 मास जासिगोन आरोना मास मोनथाम जासिगोन बिदिनो रानिया जोंना 25 तारिख मोनफैबा 25 डिसेम्बराव माबा जादोंमोन नालाय बिदिनो जोनोम जादोंमोन जोनोम साना बिना 25 डिसेम्बर जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानावनो जादोंमोन बिनिया ओमफ्राय दा साननैसो उनावनो रानिनिबो खामानि दङ दा बे खामानिया जोबबानो माने फेस्टिभेल खालामसिगोन आरोना नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय फेस्टिभेल खालामनायखौ बारा गोबाव गैला बिदिनो 15-20 दिनसोल'सै आरोना माने सोरबा कमेन्टआव बुंहरदों आरोना आं दाखालि सासे हाम्फेया सासे गथ'खौ लानानै फट' साफायदोंमोन नालाय बे कमिउनिटि पस्ट होदोंमोन बेवहाय गोबाङा कमेन्ट खालामदों आरोना दा बे नङा आरोना दा उनाव देखायगोन नोंथांमोना जाहाथे मिजिं थिनानै थाब्लानो जाबाय नेनानै थाब्लानो जाबाय आरोना
आरो मोनसे खोथा लोगोफोर नोंथांमोना माने जोंनि फिसाजोखौ हाम्फे आरो आंनि माने फिसाजोखौ आरोना धनिष्का बसुमतारीखौ नोंथांमोना गोबाङानो नायनो एक्साइटेड जानानै दङ बेखौ थाबैनो फेस रिभिल खालामसिगोन आरोना फिसाजोखौ देखायसिगोन दा सोरबा कमेन्टआव बुंदों आरोना सोरबा मोजांबो खालामदों सोरबा गोसोआव दुखु मोननानै सोरबा बायदिया एसे माने थाब देखायनि थाखाय एसे बायदिसिना बुंनो हमदों आरोना दा माने आं जेबो सानाखै माने देखायनोलाय आंबो थाबैनो गोसो दङ खिन्थु माखासे जाहोननि थाखाय थाब देखायथ'नो हायाखै आरोना लोगोफोर दा माखासेफ्रा ओरैबायदि कमेन्ट खालामदों माने बलिउड हलिउडनि एक्टर एक्ट्रिसफोराबो थाब फेस रिभिल खालामबावो गाव गावनि गथ'फोरखौ इदि होनना बुंदों आरोना गोबां कमेन्टआव साफा सानैया बुंदों आरोना गोबांद्राय नङा दा बिदिद्रायबो नङा आरोना सोरबा बुंदों नोंनि फिसाजोआ बिराद साइज नामा बिनिखायनो थाब देखायथ'वा माथ'वा बेफोरबायदि कमेन्ट बुंदों आरोना आंनि फिसाजोआ एसांबो साइज नङा खिन्थु लोगोफोर माने दा देखायथ'नो हाया आरोना देखायगोन देखायनाया आंबो बिराद माने आफसुस जागासिनो दङ माला देखायनो मोनगोन आंनि फिसाजोखौ दा नोंथांमोननि सिगाङाव आं फिसाजोजों आरो हाम्फेजों जोङो माने बिदिनो कापोल ब्लग भिडिअ माला लाबोनो हागोन नोंथांमोननि सिगाङाव बेफोरबायदिबो सानदों आङो दा देखायगोन माने मोनसे खामानि दंबावो आरोना फिसाजोनि बारा गोबाव गैला माने 1 मान्थखौ हमनानै ला आरोना मास मोनसेनि गेजेरावनो जागोन आरो मास मोनसेबो गैजोबनाय नंला थाबैनो फेस रिभिल खालामसिगोन आरोना नोंथांमोना जाहाथे जोंनि भिडिअखौ नेनानै थायो दा बिदिनो अननाय होलांबाय थाबानो जाबाय आरोना नोंथांमोना दुखु दामोन गाज्रि दामोन आरोना आंनि बेफोरबायदि बुंनायखौ बेफोरबायदि माने सोरबा बायदिया माने एसे नायनो बांसिन एक्साइटेड जानानैसो बेफोरबायदि कमेन्ट खालामदों आरोना सोरबा बायदि आं जेबो साना नोंथांमोना कमेन्ट बेफोरबायदि खालामब्लाबो दा नोंथांमोना आंनो अननायखौ होगासिनो दङ माने नायनो लुगैथारबाय नालाय खायसे थानो हाथारैयाव बेफोरबायदि कमेन्ट खालामदोंबो जानो हागौ आरोना जेबो नङा बेफोरो जोंबाबो बुंखागोन एसे एनैया सोरखौबा माने माबा नायनो लुगैथारोब्ला दा माखासे जाहोननि थाखायनो माने देखायथ'नो हायाखै आरोना फिसाजोखौ थाबैनो देखायगोन लोगोफोर नेनानै थाब्लानो जाबाय दे बिदिब्ला लोगोफोर जोङो केकखौ हानोसै खोमा नोंथांमोना बिदिनो जोंखौ इयुनावबो अनसायलांबाय थाब्लानो जाबाय देग्लाय माने आङो बैसागु मिउजिक भिडिअ बानायनो हायासै आरोना माने लाबोनाय जायासै मिउजिकआथ' एसे माखासे मिक्सिं खालामनांगौ दंबावो माने देग्लाय माखासे खामानियावबो बेस्थ' थाबाय नालाय आङो न'खरनि खामानियाव बेनिखायनो लाबोनो हायासै नेक्स्ट इयारहालागै आङो माने मिउजिक भिडिअबो लाबोगोन आरो लोगोसे बिदिनो माने बैसागु एलबामफोरबो लाबोगोन आरोना नोंथांमोननि सापर्ट आरो अननाय मोनबाय थायोब्ला दा रानियाबो जोंना माने बारा देराखैमोन नालाय बेनिखायनो न'आवबो थाबाय थानो गोनां जायो दा बेनिखायनो आङो लाबोनो हायाखै आरोना आरो मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ बैसागु एलबाम माने आंनि सासे आदानि आरोना बियो दा बिनि चेनेलाव आगारगोन आरो दा गोदान आर्टिस्ट लादों आरो नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय बेखौ आङो उनाव खिथागोन आरोना मा चेनेलाव फैगोन दे बिदिब्ला लोगोफोर जोङो माने केन्डेलखौ लागायनोसै ओमफ्राय हाम्फेया हागोन आरोना केकखौ नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एसे इन्जय खालामदो आरोना दिनै माने ब्लग लाबोनाय जायासै बेनो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ ओमफ्राय नै जायफोर माने दिनैसो गोदान नुबाय बायदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला एसे आग बाराय होबावबानो जाबाय एसे साबस्क्राइब खालामना होबावबानो जाबाय जाहाथे आंबो नोंथांमोननि अननायखौ माने बिदिनो नोंथांमोननि अननाय मोनबाय थायो आरोना गोजोननाय मोनो बिदि सापर्ट देखायोब्ला नोंथांमोना सान्दुंआ नायनो बारा बारबावदों माने केमेरामेनबो लाबोखै जों लोगोफोर नै फैसा गैया केमेरामेन लाबोनो बे केकखौबो आङो जेनथेन हाजिरा मावनानैसो बायदों बेनिखायनो फुरा मोनासै आरोना जाख्लालायनायसो मोनबोदों फैसाया होनो हायासै नालाय बोरै जाखो बारानो इथिंबा इथिंसो बारबाय थाबाय माथो इथिंबो फैदों बार सानजानिफ्राय बार फैदोंना हुब्लिरगासिनो बेबो फिसाजोआबो गावआथ' लाखायानोसै माबायदि देलायदों नायदि आरे बुंथारलै गोमोरफिनजोब्बायसो गोमोरफिनलायलायो बे बार फैनाय खोनायाखै बे ओरैनो जास्ट टाइम पास नामा जाम्बायला बार फैयोआनो बार फैथ'आबानो जायोमोन नै दाना जालानो गावनि आखाइखौ जासिबाय मेथाइ बायदिनो ओरैजा लाइटफ्राबो जाबावलासो गुदुं जाजोब्बाय दे जाबाय दे जाबाय नोंथांमोनाबो एसे स्ल'गान होदो जों सानैल' जाबाय नालाय हेपि बार्थडे 50K हेपि बार्थडे 50K हेपि बार्थडे 50K सेलिब्रेशन हेपि बार्थडे 50K
Happy birthday 50k subscriber complete thank you लोगोफोर दे लागाव बयनिसिमबो गोजोननायखौ जासिहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबो आमायथु सिंनिफ्राय आदै मादै बिदा फंबाय बिब' बिनानाव लोगोफोर नोंथांमोननिसिम आरोना दा नै हाम्फेया आंनो दौगोरसिगोन दे जल्दि दौ दे है साथामसो लानो ओंखारबावलाय लायो है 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 फिसाजोखौ नुसिगोन दे नोंसोरो नानि गायथ'आ आरो बेनो आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामलांबाय थाब्लानो जाबाय आरो दा जोंखौ दा जोङो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन दा माखासे न'खरनि खामानिफ्रावबो बेस्थ'मोन आरोना बेनि थाखायनो आङो सानफ्रामबो मालाबा समाव सानफ्रामबो नङाब्लाबो साननैजों खेबसे सानथामजों खेबसे बेफोरबायदि ब्लग भिडिअ लाबोनो नाजायो दा नोंथांमोननि सापर्ट आरो अननायखौ बिराद माने थाबैनो आङो 50k साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हाबाय आरोना नोंथांमोना आंखौ ओरैबायदि सापर्ट खालामदों सिगांनिफ्रायनो 0 साबस्क्राइबारनिफ्राय दिनै माने 50,000 जन माने साबस्क्राइब खालामबाय आरो आंनि चेनेलखौ रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय आरो बयनिसिमबो नोंथांमोना जोंखौ अनलांबाय थाब्लानो जाबाय दा सिगां समावबो बिराद सापर्ट खालामबोखादों आंखौ दा नोंथांमोना ओरैबायदि आंखौ अननाय देखायबाय ओरैबायदि सापर्ट खालामबाय नोंथांमोननि अननायखौ आङो माने जिउ जोबजासिम आङो बावनो हानाय नंला आरोना नोंथांमोननि ओरैबायदि अननाय देखायबाय नोंथांमोना ओरैबायदि माने आंखौ आंनि भिडिअफोरखौ आंनि दा बड' कापोल जोंनि हाम्फे आरो आंनि भिडिअफोरखौ इसांनाखि शेयार खालामबाय नोंथांमोना इसांनाखि अननाय होबाय इयुनावबो आं नोंथांमोननि अननाय बेफोरबायदिनो मोनलांबाय थागोन होननानै माने आसा थाबाय आरोना लोगोफोर दा मा होननानै आं नोंथांमोननो साबायखर जासिबावनो जिखि जाया आङो आंनि गोसो सिंनिफ्राय आंनाव जिनाखि दङ नोंथांमोननि सायाव फोथायनाय दङ बेखौनो आं नोंथांमोननिसिम माने जासिबाय आरोना आंनि गोजोननाय आरो हामलायनायखौ बयनिसिमबो जासिबाय लोगोफोर दे होमबा दिनैनि भिडिअआ जोङो बेयावनो दोनथ'नाय जासिगोन ओमफ्राय गाबोन बिदिनो माने ब्लग भिडिअ फैगोन आरोना दा नोंथांमोना बै दैमु बसुमतारिखौबो थांनानै जायफोर माने साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामहैनो आं गुरै खावलायनाय जाबाय आरोना लोगोफोर बेबो 100k साबस्क्राइबार कमप्लिट जानो थांगासिनो दं नालाय दे बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन ने बाय लव यू ऑल रो भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी